ঘৰৰ পৰা অহা যোৱা খৰচো হোষ্টেলত থকা ডিগ্ৰীত পঢ়া ল'ৰা ছোৱালীৰ টেক্সটবুক কিনাৰ বাবেও আমি পুঁজি মুকলি কৰি দিম। लाभलिना बरगहाय ओमेन बक्सिं चेम्पियनशिप बिथाङा गल्ड मेडेलिस्ट जानो हादों। गिबियावनो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै 31 मार्च खालाराव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामनि CM बिथाङा मोननैसो खौरां फोसावनो आखायाव लादों बा बिथाङा फोसावबायबो आरो बे खौरांफोरालाय मा भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो नाजागोन। नोंथांमोना भिडिअखौ रोखायै नायलांबानो जाबाय। बेनि अनगायैबो जे फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां बे खौराङा आरो जायफोर फरायसाफोरा दिनै गोजौ थाखोआव फरायगासिनो दङ आरो जानो हागौ फरायसालियाव थांनायाव न'नि फारसे बा न'निफ्राय रां लांनायाव रां मोननायाव एसे गोबां सुबुंनि बेलायावनो गोबां न'खरनि बेलायावनो बेफोर जेंना जेथो नुजायो। बेफोरखौनो सुस्रांनो थाखाय दिनै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे थांखि लादों। बेजों लोगोसे 31 मार्च बड'फानि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै फालिनायनि बिथाङा बे खोथाखौबो बुंदों। जा खोथाया जादों जायफोर फरायसाफोरनो फैसाखौ होगोन बा रांखौ होगोन बेसेबां फरायसाफोरा मोनफुंगोन बे उनफारसेथिंसो जों नुनो मोनगोन। आरो गासैबो जुदि फरायसाया मोनफुङोब्ला जाफुङोब्ला बा बेफोरबायदि एसे रांफोरखौ जुदि मोनोब्ला फरायसाफोरनि मुङाव जानो हागौ फरायसालि थांनायाव एबा गारि मथर गाखोनायाव बैफोर रांफोरा एसे हेफाजाब होगोन। जियानो जाया मानो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मा फोरमायखौ এইবাৰ আমি অহা 31 তাৰিখে আমি কেইবাটাও নতুন কাম কৰিব খুজিছো। আমাৰ কলেজত MA MSc পঢ়া ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক ঘৰৰ পৰা কলেজলৈ যাতে অহাত বাছৰ ভাড়া টেম্পুৰ ভাড়া এইবিলাকত হোৱা খৰচ আমি যাতে মাক বাপেকৰ ওপৰত বোজা নপৰি আমি যাতে চৰকাৰে তাৰ বোজা গ্ৰহণ কৰিব পাৰে তাৰ বাবে MA MSc পঢ়ি থকা সকলো ছাত্ৰ ছাত্ৰীক আমি বছৰত 10,000 টকা মাহত 1,000 টকাকৈ দিম যাতে ঘৰৰ পৰা অহা যোৱা খৰচো চৰকাৰে বহন কৰিব পাৰে। হোষ্টেলত থকা মেজ ডিউজৰ বাবেও চৰকাৰে এইবাৰ পুঁজি দিব। ডিগ্ৰীত পঢ়া ল'ৰা ছোৱালীৰ টেক্সটবুক কিনাৰ বাবেও আমি পুঁজি মুকলি কৰি দিম। অহা 31 তাৰিখে আমি উপেন ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াৰ জন্মদিনটোক ছাত্ৰ দিৱস হিচাপে পালন কৰিম আৰু সেই দিনাখনে অসমৰ লাখ লাখ ছাত্ৰ ছাত্ৰীক তেওঁলোকৰ বিদ্যায়তনিক উন্নয়নৰ বাবে মেজ ডিউজৰ পৰা আৰম্ভ কৰি মবিলিটি গ্ৰেণ্টৰ পৰা আৰম্ভ কৰি আমি সকলো পুঁজি মুকলি কৰি দিবলৈ আমি সিদ্ধান্ত লৈছো। बेनि अनगायैबो दिनै जायफोर लाइमोना बेकार दङ बै लाइमोनफोरखौ मोनसे संस्थापन खालामनो बा मोनसे गोजौ फारसे दावखोलांनो थाखाय गासै 2 लाख लाइमोननो सासेनि भागोआव बा सासेनो 2 लाख के रां होनाय खोथाखौबो बिथाङा फोरमायदों। बेफोरबायदि फैसाखौ जुदि मोनोब्ला सानो मोजां जागोन होननानै। लोगोसे गारि हामा जाबा एसे गारिखौ फाहामलांनि आरो गारिया हामा जानाबाय थाबनो आरो नोंथांमोना मुंख्लं न'खरनि अनसुंथाइफोरखौ मोनबायना मोनाखै लोगोसे सोरबाफोर मोनदोंबा कमेन्ट खालामनानै फोरमाय। मोननांगौ बेफोर अनसुंथाइखौ जालायबाय गारिया रां गैयिनि रां सोलायनिबा थाब सोलायजायो बबावबा थाङोबा थांजायो नाथाय रां होनाय समावसो फाहामनाय समावसो राङा बेसे थाङो। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। भिडिअखौ नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो थेंक्स फर वाचिं। गोजोन्थों जे बर' हारिनि आरो शेयार खालामना हो भिडिअखौ जुदि नोंथांमोना मोजां मोनोब्ला।